BJPनि थान्दैखौ जोंनो बर' गामियाव हाबहोग्रामोन। आं सा ओनसोलफोराव BJPनि जानानै हाद्रि गफंहोदोंमोन। रायजोफोरनि गेजेराव दिन्थिफुंनानै जोंनो देरहाहोबाय, नाथाय दिनै जोंखौनो BJPनि मासिगिरिया सिनाय मोना। उत्तर अঞ্চলটো ঘূৰি ঘূৰি পুৰা ধূলা উজলাই দিছিলোঁ মই। এই ক্ষেত্ৰত চেয়াৰমেন আজি আমাক চিনি নাপায়, আমাৰ লগত কোনো আলোচনা নকৰে, নিজৰ ইচ্ছামতে কাম কৰি থাকে। बाक्सा जिल्लानि 22 नं बागानपारा परिषद बियाबनि सिङाव कक्लाबारि PCDCनि BJP मासिगिरि घनकान्त साहानि हेंथायै बे गोथौ अजद सिखारदों। कक्लाबारि PCDCआव मैखोम खान्थि बादगानि अजद। घुस होआब्ला खामानि मावा BJP मासिगिरिया। BJPनि मासिगिरि घनकान्त साहानि हेंथायै अजद। मासिगिरि घनकान्त साहाया गोसो बायदि खामानि मावनायनिबो गोथौ अजद दैखांदों। जायगानि BJP मावथिफोरजों सावरायालासे गोसो बायदि खामानि मावनायाव खुद्रिनाय फोरमायदों। BJP नागारना गुबुन दोलोआव बास्लायनोबो थियारि। बे बिबुंथि कक्लाबारिनि सासे BJP मावथिनि। আমি যদি দেহা এৰি ফেলাই কাম কৰিব পাৰিছিলোঁ, এতিয়া উইনাৰ হোৱাৰ পিছত একচুৱেলি একবাৰ হ'লেও আমাক সুধিব লাগে, একবাৰ মিটিঙত মাতিব লাগে, আমাক নামাতে, মিটিঙত নামাতে। এইগিলা ক্ষেত্ৰত আমি বিৰাট বেয়া পাইছোঁ। মইতো একচুৱেলি এতিয়া BJP বাদ দি অন্য দলত যোগদান কৰিম বুলি ভাবিছোঁ। আৰু मख'जाथावनादि कक्लाबारि PCDCनि BJP मासिगिरि घनकान्त साहानि हेंथायै गोबां रोखोमनि सरकारि सिबिथाय आरो बिथांखिनि खाबुफोरखौ राननायनि मुङाव धोन लानायनि गोथौ अजद सिखारदों। PCDCनिफ्राय गोनांथि फोरमान बिलाइ, ट्रेड लाइसेन्स बायदि खामानि आबुं खालामनो मासिगिरिनोबो धोन होनो गोनां जायो। धोन होआब्ला खामानि सिगां फारसे आवगायहैनोबो अजद जायगानि रायजोआरिफोरनि। PCDCनि फोरमान बिलाइ दिहुननायनि मुङावबो साफ्रोम सुबुंनिफ्राय 500 राङै लानायनि अजद। ट्रेड लाइसेन्सनि मुङावबो 2000 रां लानायनि अजद। BJP मावथिनि आइजोनि लननि मुङावबो धोन लानायनि अजद दैखांदों सैनांनाय आइजोआ। सासे BJP मावथि जानानैबो धोन होनो गोनां जानायखौ लानानै खुद्रिनाय फोरमायदों BJP मावथि आइजोआ। মই এটা বিজেপিৰ কৰ্মী, ইমান মিটিঙত গৈছোঁ, ক'ৰ কিমানটো জানে। মই য'তে খবৰ দিলে মই তানে দোকানী ৰেলো বন্ধ কৰি যাওঁ। মই আদি পূৰ্বৰ পৰাই মই সেই মানে BJP তেখেত চেয়াৰমেন। গতিকে মোৰ পৰা 400 টকাটো ল'ব নালাগিছিল, কমচে কম 100 টকা 200 টকা এটা লওক বাৰু, চিনাকিৰ ফালৰ পৰাই বা হ'ব যে 100 টকা এটা দিবা, মই চাহ পানী খাম। কিন্তু 400 টকা লৈছে, মোৰ অলপ বেয়া লাগছে। আমাৰ এখেতে হাজিৰা কৰি, তেওঁ হাজিৰা কৰি আছে। মই আজিলৈকে অৰুণোদয় পোৱা নাই। অৰুণোদয় নাপাৱাৰ কাৰণে আজি মই অলপ ক'ব খুজিছোঁ। আজি মই জমা দিয়া 9 বাৰমান হ'ল, এইবাৰ দিদি 10 বাৰেই হ'ব। 10 বাৰ হ'লে মোৰ লগৰ কিমান মানুহে পাই আছে, আজিলৈকে পোৱাই নাই। আমাৰতো একো নাই ঘৰত, খেতিও নাই, মাটিও নাই, খালি এনেহেন ভাঙা চিঙা ঘৰত আছোঁ। আমি এতিয়া চৰকাৰীৰ একো সাহায্য পোৱাই নাই। बेनि अनगायैबो BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिया गौथुमनि आइजोफोरनि थाखाय होनाय 12,000 रांनि अनसुंथाइनिफ्राय 1,000निफ्राय 15,000 रां लानायनि गोथौ अजद सिखारदों। आरो अरुणोदय बिथांखिनि खाबु मोननायनि बिथिङावबो 1,000निफ्राय 1,200 राङै धोन लानायनि गोथौ अजद। सरकारि बिथांखिनि खाबुफोर मोननायनि थाखाय थाइसेबो इनाय धोन होनो नाङाब्लाबो बागानपारा परिषदनि सिङाव थानाय कक्लाबारि PCDCआव बेबायदि धोन लानायनि अजदआ सरासनस्रा रायजोफोरनि गेजेराव मैखोम खुद्रिखांनाय सोमजिदों। आरो फारसेथिं मासिगिरि घनकान्त साहाया 22 नं बागानपारा परिषद बियाबनि MCLA रेखा रानी दास बर'नि आंगो सुबुं होननाबो जायगानि रायजोफोरनि गेजेराव सावरायनाय सोलिबोदों। मासिगिरिनि हेंथायै सिखारनाय अजदफोरनि आयदायाव गोजौ खोलोबाव मिथियोब्लाबो जेबो राहा लायैनि जाउनाव बेबायदि खान्थि बादगा जानायनि अजद सिखारदों। दा बाथ्राया जाबाय, जाख्ल'नाय गैयै सरकारनि स्लगान होनाय हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय BJP सरकारा बेबायदि PCDC मासिगिरिनि हेंथायै मा राहा लागोन, बेयो नोजोर बोथावना जागोन। ब्युरो रिपर्ट, असम लाइभ 24, बड' लाइभ 24।